नै माइनाव बरायनाय गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नै जोङो गोदान गामिनि रायजो राजाफोरा माइनाव लांनो फैदों बाथौ फुजानि थाखाय 30 गिलाजार बाथौ फोरबोनि माइनाव लांनो फैदों। नै जोङो माइनाव बरायदों दा न'निफ्राय बहरबाय माइनावखौ। नै जोङो दा गासैबो दंजोबो माइनाव बरायदों सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय गासैबो बुरिया बुरि लोगो जोङो फैजोबदों। बिथाङा सुबुं नार्जारी बिराद एक्सपार्ट। नै दानसोरा दा जोङो न'निफ्राय बहननानै लामाथिं लानानै फैबाय। ओंखारबोबाय जोङो लामाथिं दानसोराङा दल दामग्राया लानानै फैबाय माइनावखौ। खर'आव खादा मोननै रुजुननांगौ जायो। रुजुननानै डाइरेक्ट बाथौ थानसालिसिम लानानै थांगोन। लानानै फैगासिनो नै गासैबो आखाइ खबजबदों। नै गासैबो जमा जमा ओंखारलांबाय। जोङो लास्टावसो जानानै थानो गोनां जाबाय। नै गोबां मानसि ज' ओंखारबोजोबदों गासैबो बिदिनो ओंखारनांगौ। नै माइनावा नायबाय थादों गल'ल'नो मा जादों नंदों खोमा। नै थांगासिनो उखुन्दैया बिराद खस्थ' होदों मानसिफोरखौ। लामाया बिराद धुला गोजा नालाय। नै लाबाय गावखौबो देखायबाय एसे। केमेराया सान्दुंनि थाखाय मोजां नुवाखैलै। बेहाय आरो जानाय लोंनाया गासैबो जमा बे गासैबो जाफैगोन जमा रेडि खालामगासिनो।